हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय नै मालाय बाबुआ हाथाय फुनो होनना फुदों आरोना, गावनो सानफ्रामबो फुवा, ब्रास फिसा दंखायो बिनिया। ओमफ्राय जों दाहाय मोनसे जायगायाव थांगोन। ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ बेनो, एसे बेखौनो शेयार खालामनाय जासिगोन। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। आंनाथ' बिदिनोसै जेब्लाबो। Misalkan kayak nih gue tua, Itu saya ini mbak. tuh raspan nasar pada itu kan ya, nggak bingung. Saya aku ini babu. Ini nunggu. Nunggu saya aku babu, biji saya aku. Sigang cincin saya sih nah nunggu bu. Cok babu, nungguin nggak? Ô thằng nữa hả ơi ô thằng nữa ơi quá thằng nữa thằng ăn nữa biết tay của sữa nữa nữa đấy ba bè ba thật thôi ôi chú thôi bà bu đi phơi haba biêu haba Udah lama kan udah. बाबुआ फैनो नागिरबाय थानायखाय बन्द खालामना दोनबाय आं नै नैथिं फैनो नागिरबाय थायो बाबुआ दानि हमथास्लाबनो हायाखै जानाय पेकेटखौ गारहरखांबाय बिथिं खारनाङा Quais, Puri. Này đun vai đó, adori. Ini mau làm ini. Bye bye. Tata. Tata về. Bye bye. Bye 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 bye. Thằng bậy đâu kìa. Tả sweet. Mày thằng trứng bờ. Mày thằng cái xin bờ. Mày thằng cái xin. Mày thằng cái xin bờ. Mulut. Coba bye bye. Ra. Coba bye bye nhá. थांनो ओंखारफिनलायबाय नैजों ओमफ्राय आङो दानिसो खोन्थासिगोन होननानै माबाबाय आरोना भिडिअखौ सिगाङाव माबानाय जायासै बैनोमोन जों थांनाया फ्लेटआ जोंखौ दा दोनलांनो नागिरबाय आदैया बियो जोंहा जे जोंनि खाथियाव जे क्वार्टार दं जोंनि एटाच क्वार्टारनि थानाय नेपालिया बिस्रा फ्लेटआव थाफैबायना मालाय बिस्रा जोंखौ ओंखाम जानो लेंहरदोंमोन आरोना लेंहरनो होनबाय थादोंमोन ओमफ्राय जोंबो गाबोन थांगोन नालाय जों बाक्सायाव थांगोन गाबोन ओंखायनो लेंहरदोंमोन आरोना ओमफ्राय नै आङो फैनानै जिफोर सोआखै नैबे बेगखौ लांगोन आरोना ओमफ्राय बे बेगाव बाबुनि माखासे सिगांनि जिफोर सोना दोननायखौ बै बेग बोरायाव सोस्लायना गालांसै ओमफ्राय बेखौ लांगोन ओमफ्राय आरो मोनसे बेग नांबावगोन ओमफ्राय आं बेखौ खालि ओरैनो थास्लायस्लाय माबाना दोननो होननानै माबाबाय आरोना ओमफ्राय गाबोन सोबाय थांसिगोन लासैनो थांसिगोन बिबोनांखौ लेंहरदों नालाय बेहा सासेया
बेनि बिबोनां जायो बिबोनां ना मारै आं मिथिया जिखुनु जों आंनि बिबोनांनि हासबेन्ड आरो बेयो बैनाय होनो नालाय मिस्टारा बैनाय मानेथ' बिबोनाङानो जायो ओमफ्राय आरो दा जोंनि बाबुजों गेलेफैग्रा उन्दै हिन्जावसानि बार्थडे दङ बिसिनियाव थांबावनांगौ दा मोनायाव ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाबुआथ' जा गेलेबोबाय हजों बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बिस्रानि फिसाजोआबोथ' बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय दाबो नै बिसोर दोनबोदोंमोन नालाय जोंखौ फिसाजोआबो फैफादों ओमफ्राय बिसोर गेलेगासिनो बाहेराव ओमफ्राय आं बेखौ खालामगासिनो आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोना जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय नैबे फेना जा मोजाङैनो दङमोन गोलावबोमोन हामोमोन फिसा जायाखै ओमफ्राय नै बेयाव मोरैबा साइसनि जिब्र'जोबदों नै बे सुथे जायाबो आरोना माबासो होनांगोन बेखौ माबाथाय थाखिनि होनाय बायदि बिदि मानो गानहोलायनो होननानै गाज्रि नुयोना ओंखायनो दोननांबाय ओमफ्राय फेना गोलावमोन आराममोन हामबावोमोन ओरैनो दोननांबाय खननैसोल' गाननानै खननै खनथामसो थांनाय बोसोराव गोजां बोथोराव गोलाव खाथारमोन आरोना नै एबार ग्रोब आरामसिन जागौमोन ओरैनो दोननांबाय टपिया जा किउटखामोन जा मोजां नुखायोमोन गानोबाथाय नैबेहाय माबा दंबावोमोन आरामनो गाबाय जा मोजां नुखायोमोन किउटनो नैबे मोजांफोरा नै आयै फार्स्टनि एथ' फिसा एथ' दुख्लुख्लुमोन आरो माबा नायबाथाय आं जा गोसोखांलायो आयै माला देरखो मोनलायो बाबुखौ नायलाय नैबे गस्लाफोरा एथ' फिसा आयै मारैबा जा मारैबा अन्थावथाव मारैबा मोनखायो आरोना इदि फिसा बिनि गस्लाफोरखौ गोसोखांबाथाय आङो नायबाथाय मालाबा आङो दोनबाय थागोन जेसेबांसिम हायो दोनबाय थागोन आङो मोजाङैनो जोथोनैनो गारा आरो मालायनो हरनोबो एसे मोरैबा मोनो आरो आजिखालि गोदोफोर इदिनो हरलायनाय मालायनाय नुयोमोन खिन्थु दा एसे मानसिफोरा मालाय गानबांला बिदि जोंनावबो बुहुत दङ मोजां बेथ' दे जेनेबा गानग्लिनाय मोजां बार्थडेफोराव होनायफोरा अबेबा फिसा जानायफ्रा ओरैनो गानजायालासिनो दङ मोननै मोनथाम मेरला दङ ओमफ्राय हरोबा दङ मेरला जोंना ओइ आयंनि फिसौला फिसौजोफोरनो ओमफ्राय फिसौजो माने फिसौलानो आरोना बाबाथ' हौवासो नालाय ओमफ्राय मारैबा मोननानै जासिनोबो मारैबा